थांगासिनो दं ओंखायनो सोर सोर थांगोन नायना लादो मेकआप खालाम थांबाय दंमोन नै हाय हाबायाव थांगासिनो देलायनो सिमलायाव मोनफैबाय जोङो ओमफ्राय दा गारिखौ दोननानै हाबहैनोसै ओमफ्राय बैथिंजाय आरोना हाबाया बै गेट नुहुरनायानो ओमफ्राय गारिखौ बेहायनो गालांनोसै बेहाय दोनैनो जायगा गैला नालाय ओमफ्राय दा गारिखौ दोनबाय जोङो ओमफ्राय थांनोसै दा नों हाबा जानोसै दिनै दिनैनिफ्राय बेलेगनाव थांसिगोन आरो नोङो हा न'आव फैगोन ना फैला फैगोन आइ आफानो फैसाफोर नांनाय जाबा हरगोन ना हरा नोंलाय नायनोसै हा नायनोसै मा नायनोसै नों उल्थासो लांगोन बायसा मोनदां लांनोबो हागौ
हौवाखौ आगोल सिनायखायोमोन ना नोङो? सिनायखायो? मोजां ना अनगोन ना इयो थैजासिम? बेखौ बुंनो हाला। हा? बेखौ बुंनो हाला। अनाबा बुगोन नामा नोङो? जानोबा नोंखौ हगारगोन ना हगारला नोङो एक्टिं खालामनो? हगारगोन। हगारगोन थ'? ओरैनो लिरना लानांगौ खायसेया लांनानै माने एकदम ओंखाम ओंख्रिल' संहैयोथ'। दलिलाव लिरना लानांगौ माने। दा जुदि होगोनब्ला बहानि हौवाया एसे? उजुवानि। उजुवालाथ' बांलादेश ओरै दैमा बारलांनांगौ ना? कपालाथ' गाबनाय नङा नोंस्रा गाबगोन ना नों थांनाय समाव? गाबगोन ना? सोंदो नोङो गाबगोन ना गाबा? मिथिला। हा? मिथिला बेखौ। आंनिफ्राय मा नांगौ आंथ' नोंनो फैसा होनाया सल'ल'सो दा सल' दोंसेयाव आङो 500 लायो बेखौ सोर होगोन? फिसाजोफोरनियावनो होयो नामा? गिफ्ट हिसाबै ना? गिफ्ट हिसाबै एख' होनो हाला नालाय सल'आनो गिफ्ट जायो। नै सासे आनैनि। हा? नै सासे आनैनि। ओइ आनैनि? आंनोबो बिहामजो सासे नांगौ जादोंमोन नों नायना हरनो हागोन ना उनाव? बासिदो इयाव। गिबि गिबियावनो बेयाव हाबा जानो फैनाय गासै रायजो राजाफोरनिसिम
आंनि अरनाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय दा आङो दोंसे मेथाइ रोजाबनो आखायाव लादों मेथाइआ गोरोन्थि जालांबाथाय निमाहा होनांगोन मिनिनाय मेगन जरा नोंनि दैनि दोहौ खानाय बिलाइ नोंनि नारें सुनि गन्थङालाय नोंनि एसे हायना महरालाय नोंनि अनसुलि सना भितरानि अनसुलि सना भितरानि